खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय गाइस आं मा होनो जेबो होना जिखुनु आंहा बिराद दिननिफ्रायनो गोसो दंमोन आरोना मोनसे एकदमबारे महाराजानि सियारावहाय जनो थाखाय स' दिनैहाय आं सानदों महाराजानि सियारखौहाय नायनानै फैनोसै माबोरैहाय दामफोरा आरो लोगोसे बायनोबो लुगैदों नायनोसै दा फैसाया जुदि बारा नङाबा बायगोन फैसाया जुदि बाराथारबाथ' बायनो हानाय नङा स' नायना फैनोसै आं गाइस स' थुदो बिदिब्ला आं नोंथांमोनाबो चेयारखौबो नायदो आरो चेयारनि दामखौबो नायदो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो ओंखारलांनोसै ओइ नानि चलो चलो जल्दी से चलो मोनाबाय स' गाइस बेयावहाय पुरा भेराइटिस सफाफोर मोनगोन आरोना पुरा बरिया बरिया ओमफ्राय नैबे येल्ल' कालार कुशन थानाया बेयो सफा काम बेडमोन आरोना ओमफ्राय बेयावहाय स' पिसेसफोरबो बिराद मोनो ओमफ्राय नै सफाफोरा जा मोजां मोजां ओमफ्राय जोंहा स्पेस थानायबालाय लागौमोन नायनोसै उनावहाय लानो हागोन ना हाया स्पेसआनो गैथारा जोंना रुमा ओमफ्राय बेयो आं जबाय थानाया सफा काम बेडमोन आरोना बेखौ सफा बायदिबो नै दा सफा बायदि जनानै थाजायो ओमफ्राय बिसनाबो खालामनानै उन्दुजागोन आरोना स' गाइस नै जिहेतु आङो महाराजा चेयारसो लानो होननानै फैदों नालाय स' बेनि जिथु कालार बेखौ एक्जेक्टलि ग्रिनद्रायबो नङा मा होनगोन बे कालारखौ आं मिथिया जिखुनु आं जिथु आंनि बेग लादोंमोन ना स्लिं बेगा नैबेजोंनो एखेमोन आरोना कालारा ओमफ्राय बे चेयारनि प्राइसखौ बेसे होन्दोंमोन 19,000 ना मा होन्दोंमोन आरोना ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं एसे खमायनानै लाबाय आं बेसेयावहाय लाखो दा उनाव नोंथांमोना मिथिगोन स' आंनो बेखौहाय नांगौमोन आरोना इउटुबफोराव भिडिअ बानायनो आराम जागोन बेयावहाय जनानै स' दायो आङो कालारखौ चुज खालामबाय थादोंमोन आरोना कालार चुज कालार लेथ्रा नाङो दोङो लेभेन्डार कालार दोङो नै इलाय नै आं इखौसो मोजां मोनो येल्ल' कालारखौनो इखो मार साइज नुयो इयावहा नैबेखौ लानो ना जोंनिखौ लाबा नैबेखौ ना गोमोखौ चइस खालामबाय आरोना आङो ना मोजांसिन नायनो कालारखौ स' महाराजा चेयारखौहाय आङो नैबे येल्ल' कालारनिखौ लानोसै आरोना मार मोजां मोनो आङो बिराद दिननिफ्रायनो सानगासिनो दंमोन आं लानो खिन्थु एबारै लानाय जासिगोन आरोना কিমান দিনৰ পাছত পাম মই এইটো আপুনি 8 days লাগিব মই ট্ৰাই কৰিম তাৰ আগত দিব কাৰণে বাট নেক্সট 8 days खोलो स' गाइस नै अर्डार होखांबाय ये स' गुवाहाटीयावहाय सोरनोबा जुदि सफा डिजाइन खालामनोबा माबा मोनसे नांगौबाथाय बेयाव गार्डे काबार जाबाय गाइस मोनगोन मोना स' गाइस दायो जोङो सिटि सेन्टारावहाय मोनफैबाय ओमफ्राय जेबो बिदि बायनांगौथ' गैया मोननै मोनथामसो बुस्थुफोर बायनांगौ दङ आरोना नानिजों आंजों स' जोङो दायो माबा मोनसे जानानै लानोसै जाग्रोनायाथ' सिगाङावखा नालाय लोदोदो अमा बायसा होमबाबो जानायखौ गारा आरोना नेक्स्ट जोनोमावबा मानसि जोनोम मोनफिनगोन ना मोनफिना जि लुगैयो बेखौनो जाखानानै थैलांखानांगौ होनदो फार्स्टआवहाय जोङो आइसक्रिम जानानै लानोसै आरोना आइसक्रिम जानानै लाग्रोबाय ओमफ्राय लाग्रोनानै बे टाइमावहा लावदुमा सोरबा अफिसियेलि सोरबा मानसिखौ लोगो हमबाय थादोंमोन आरोना इसोर बेलेगाव रायलायबाय थादोंमोन बेयावनो ओमफ्राय जोङो नानिजों आंजों आइसक्रिम जाबाय थिगसे ओमफ्राय आइसक्रिम जाखांनानै दा जोङो नेक्स्टआवहाय मामा गथ'आव थांनोसै आरोना मामा गथ'आवथ' आंनि फेभरेटखा नालाय दायो जाग्रा मुवा मोनग्राया स' बेयावहाय जोङो जाहैनोसै आरोना मेकअप करना है itu makeup hobo no मेकअप रे होबो मेकअप रे होबो रे ओइ ऐसे फेस वॉश
मेकअप Cleansing your face, Chinese मेल्स এইটো এটা ল'ম চাওঁ ইউজ কৰি কিনে ভাল হয় নে নহয় So guys, जोङो आइसक्रिम जानानै उदैया बुंबायमोन आरोना ओमफ्राय लावदुमना मिटिङा जोबाखैमोन बेखायनो जों सानबाय मा जोंनि खामानिखौ बायनांगौ जा खामानि दङ बेखौ बायग्रोनानै लानोसै स' दायो नानिजों आंजोंहाय कस्मेटिकनि मा नांगौ जोंनो बेखौ लानो फैबाय आरोना मेकआप प्रडाक्ट्सफोरखौहाय बेयावहाय गासिबो मोनखायो सिटि सेन्टाराव मार मोजांखा ओमफ्राय नै दासो लावदुमा जोंना फैबाय मिटिङा जोब्बाय बेना ओमफ्राय जोंनाबो बायबाय मोनथाम मोनब्रैल'सो बायदो बारा बायाखै दा उनावहाय आं नोंथांमोननो न'आव मोनहैखांबाथाय दिन्थिगोन आरोना ओमफ्राय दा जोङो मामा गथ'आवहाय फैबाय आंनि फेभरेट मम'खौ जानो गाइस आंना जिकुनु माहाबा जानो थांबाथाय मानोथाय ड्रेसावसो गोलैफ्लांखायो माने बेनि थाखायनो आङो बिराद दुखु जायो जि जाबायहाय नै लावदुमा जि गोथावहै जाबाय अन्थावथावनो मोदोम रानथें मानसिफोरखौ जाबा मार मोजां मोनोलै आं जानांगौ मालाय इसिनानो मोदोमबो जायाना जि मोजां जोंफोरनिया आरो थुक्रासे पापर जाबाबो लोदो जागोन दा बिराद लोदो जायो ओमफ्राय गाइस गोलैयोखायनो आं गोजौआव बिदि लाबाय आरोना नङाबा लेथ्रा नाङोना इमान गस्ला मोजाङा लेथ्रा नांबा बोरैबा मोनो बेनि थाखायनो पुरा लाबाय ओमफ्राय नानियाबो नै पुरा जागासिनो आं अन खालामगोन दे यो हो जि गोथाव स' गाइस आं दहायनो खिथाखांखाबाय नोंथांमोननो जे आंनि फेभरेट जानानै दङ ना मामा गथ'आ ओमफ्राय मामा गथ'आवहाय आंनि नैबे फेभरेट मम'खौ मोनो आरोना नन भेजनि मा नाम मोनथाय नामफोरा करियाननि नाम जि गोलाव आं गोसोआवनो गैला जिखुनु नोंथांमोना मामा गथ'आव थांनानै फुल बेफोरबायदि गासैबो टाइप्सनि मम'खौ मोननायखौ लाबानो जाबाय ओमफ्राय बेखौहाय जानानै नायदो जुदि गोथाव मोना नोंथांमोना आं खोमाखौनो हास'ना होगोन ओरैबायसा गोथाव मार गोथाव आं जानोसो लुगैबावबाय दा भइस अभार होनाय टाइमावबो ओमफ्राय जोङो सुसि अर्डार खालामदोंमोन आरोना स' आंनि माने प्रिभियास भिडिअआवहाय आं मिस्टेकलि प्रनाउन्स खालामदोंमोन नामाथाय बिदिनो आरोना माखासे बुस्थुफोरखौ मिथिजोबा नालाय करियाननि बुस्थुफोरखौ आं मिथिया माने आं बिदि जाफेरामोन ना बेनि थाखायनो मिथिया ओमफ्राय दिनैना एसे आलदाखौ लाबाय सुसिखौ ओमफ्राय दा नानिया टेस्ट खालामनानै खिथासिगोन आरोना मम'आ माबोरै मम'आ नानिया गोथावथार मोनदोंनो ओमफ्राय जोङो दायो लास्टावहाय कक'नाट आइसक्रिमखौ जाबाय आरोना बेबो बिराद टेस्टि गासिबो टेस्टिलै आंनि थाखाय गासिबो टेस्टि ओमफ्राय नानिया जायानो बोरैबा नायबाय थाबाय होमबालाय जायाबालाय आंहा जागोन आरो नोंहा नायबाय था आबो गेमस्रि आंखौबो मालाबा मामा गथ'आवहाय लांफाबानो जाबाय आंबो आइसक्रिमखौ जागोन नम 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 बोरै जानो आबो गेमस्रिनो गुमै लावदुमनो जि गोथाव जाबाय आंबो जि जानो लुगैबाय आबो गेमस्रि आंखौबो लांफादो आब' प्लिज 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 आं नोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होखादो नोंनि भिडिअखौबो सानफ्रोमबो नायबाय थाखायो आं आबो गेमस्रि आंखौ लांनानै जाहोहैदो दे आबो गेमस्रि गुमै लावदुम आंनो लांगोन ना लाङा नों मानो बबा बायदि सिरि थाखो गुमै लावदुम आंखौ लांगोन ना लाङा आंखौ मम' जाहोहैथां दे गुमै लावदुम सना फिथर पुष्पानि एक्टर सना
exita zuro tinglo dana दायो आङो ड्रेस चेन्ज खालामबाय न'आवहाय मोनफैनानैहाय ओमफ्राय दायो आङो नोंथांमोननो मा लाबोखो बेखौ दिन्थिनोसै बारा एसेबां बुरजा बुस्थु लाबोआखै आरोना बाट आङो जिहेतु आङो मेकआप बिराद खालामो नालाय स' मेकआपनि बुस्थु लाबोदों आङो मोननै मोनथामसो आरोना बारा नङा ओमफ्राय बे बुस्थुफोरा बिराद मोजां आरोना बेखायनो आं नोंथांमोनखौ माने मिथिहोनो गोसो जाबाय कि बे बुस्थुफोरा मोजां होननानै बेनो जाहैबाय स' गाइस आङो लाबोदों प्लामनि भाइटामिन सि नि आरोना सिराम फेस ग्लो बुस्ट खालामनाय आरोना बे सिरामा भाइटामिन सि नि 15% नै बियो प्लामनि आं बिराद बुस्थु इउज खालामो मोजां मोनो आरोना एफोर्डेबल प्राइसआव मोनो आरो लोगोसे नैबे सुगारनि आरोना बे सुगारनि जिहेतु माने बियो ट्रेभेल खालामनायाव मोजां आरोना माबायदि मोजां होननानै बुङोब्ला मोनसेयावनो माने बेयावहाय हाइलाइटार ओमफ्राय बे ब्रन्जार ओमफ्राय बे मोनसे ब्लासार थाखायो आरोना स' मोजां जायो ट्रेभेल खालामनायावहाय बे मोनसेयावनो जाजोबखायो आरोना ओमफ्राय बेनि उनावहाय दासो गिदिरफोरबाव मोनसे लाबोदों कि आङो मेकआप खालामनानै जेरैबायदि मेकआप खालामनो मोजां मोनो बेबायदिनो जोङो क्लिनजिं खालामबो मोजां मोननो नांगोन आरोना अब्लासो जोंनि स्किना मोजाङै थागोन स' नोंथांमोना आं माने सानो आरोना इसोरनि अननायाव आंथ' दैलि मेकआप खालामो अब्लाबो आं स्किनखौ एसेबाबो केयार खालामो नालाय स' बेखायनो आङो बि प्लामनि नैबेखौ क्लिनजारखौ लाबोदों आरोना आं बेखौ फार्स्ट टाइम इउज खालामनो नागिरदों नायनोसै माबोरैहाय मोजां जायोना जाया आङो ओरैनो मेकआप रिमुभारफोरखौहाय माबानिखौ इउज खालामो मा होनोमोनलाय कालार बारनिखौ बेखौ बिराद मोजां मोनो आं माने क्रिमि बेसनि आरोना ओमफ्राय बेखौ लाबोदों आङो बडि बाटार लाबोदों आरोना बडि लाभिंनि बडि बाटारखौहाय लाबोदों आङो सेरिनिखौ लाबोदों आरोना नै स्मेला बिराद मोजां गाइस नोंथांमोनाबो जुदि मोजां मोनसे आं माने स्मेला मोजां जायोबा माने मोजां मोनो आरोना मा होनसोदों आङो माने बेनि फ्रेग्रेन्सआ मोजां जायोबा मोजां मोनो बडि लशनखौ बडि बाटारखौहाय फुननो आरोना ओमफ्राय आङो मोनसे माबा लाबोदों आरोना पुरा एफोर्डेबल प्राइसआव मोननाय 750 नि फाउन्डेसन बाट बेयो 750 नि फाउन्डेसन बालाय मा जानो बिराद मोजां बेयो मेबलिननि सुपार स्टे 24 आवार्स आरोना फुल कभारेज बेयो बिराद मोजां गाइस नोंथांमोनाबो जुदि खम बाजेटनि मोजां फाउन्डेसन लुगैदोंबा बेखौहाय इउज खालामनो हागोन मानो होनना बुंबा ओरैनोथ' फाउन्डेसनफोरा जेनेबा मेकफोरनिया इमान दाम लायो 5000 6000 ओमफ्राय बेनि उनावहाय पिएससि फोरनाबो एसे दामानो खिन्थु पिएससि नियाबो एसे मिडलआवनो ओमफ्राय इथिं नार्सनि बा सेफरा बा हुदा बिउटि बेफोरथ' बिराद दामनि नालाय खिन्थु बियो 750 आवनो बिराद मोजां आरोना बियो माने बैसोरजों टक्कर नांनो हायो आरोना खम दामनिबाबो ओमफ्राय लाबोदों आङो बेखौहाय मा होनो कनसिलार लाबोदों आरोना हाइलाइट खालामनो थाखाय आंनि फेसखौहाय ओमफ्राय बायबाय नामाब्रा नै बियो बेखौ इउज खालामफेराखै आं नायनोसै इउज खालामनानै मालाबा जुदि आङो मेकआपनि भिडिअ लाबोयोबा बेखौ इउज खालामनानै दिन्थिगोन आं अके स' टाटा बाय बाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय